बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस आपडेटआव दङ मोनसे गोजोनथाव रादाब। बर' सावथुन मुलुगनि जाखांफुनाय फावखुंग्रि फेन्सि ब्रह्मआ साबसिन फावखुंग्रि बान्था मोननो हायो। डाक सुंद' सावथुनाव साबसिन फाव खालामनायनि थाखाय फेन्सि ब्रह्मआ आमेरिकायाव खुंनाय वर्ल्ड इन्डिपेन्डेन्ट सिनेमा एवार्ड सुंद'यै WICA लस एन्जेलिस 2022 आव गुबुन हादरनि राव सावथुन एबा फरेन लेंगुवेज फिल्मनि साबसिन फावखुंग्रि बान्थाखौ मोननो हायो। बे गोजोनथाव रादाबखौ फेन्सि ब्रह्म बिथाङा गावनो ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावो। मणिपुराव बमा बेरफुनाय जाथाय। बे बमा बेरफुनायाव सानै भारतनि आर्मिया जोखोम जायो। मैया मणिपुरनि पुलबाउनाव IED बेरफुनायजों ITBPनि सानै आर्मिया जोखोम जायो। बे जाथाया काक्सिं जिल्लानि सिङाव थानाय वांड' टेरा मुंनि जायगायाव थांनाय मोनानि 8 रिंगायाव जादोंमोन। बे बमा बेरफुनायाव कनस्टेबल गिरिजा शंकर आरो गौरब राय बिथांमोना जोखोम जायो। जोखोम जानाय सान्थ्रिफोरखौ काक्सिं सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला ITBP आरो रायजोनि पुलिसफोरा जेब्ला बे जायगायाव पेट्रलिं खालामबाय थादोंमोन अब्लानो बे जाथाया जायो। दिनै बारग' NDPनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारी बिथांनि 62थि जोनोम सानाव BTCनि थिकादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारी बिथाङा बिथांनि जोनोम साननि गोजोन हामलायथि बावहरदों। मख'नो गोनांदि DR नाब्ला बिथाङा 1960 मायथाइनि 24 फेब्रुवारि दिनैनि सानावनो जोनोम जादोंमोन। आसा खालामो बिथाङा थाबैनो उदां अख्राङाव फैगोन होनना। BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारीया खोला कामरुप खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्मानि गेवलां मेलाव बेखेवगिरि महरै बाहागो लानानै बिबुंथि लाखियो। रन्जन दैमारीखौ जेलनिफ्राय बख'ना लांनानै BTR गोरोबथायाव मुंसाइ होहोनाय जादोंमोन। नाथाय गोरोबथानि माखासे साननि उनावनो जोबना दोनफिननायखौ नुनो मोनो। बियो जोबोद दुखुनांथाव। जाय आफादफोरा गोरोबथायाव सागान होदोंमोन दिनैसिम बे गोरोबथायाव सागान होगिरि आफादफोर दैदेनगिरिफोरा माब्लाबाबो ज' जानानै बिथांखौ जि जोबथेसालिनिफ्राय बख'नांगौ बे आयदायाव दिनैसिम जयै रायलायनायानो जायाखैसै। ओंखायनो आं खावलायो थाबैनो जोङो जाय सागानगिरि बिथां प्रमद बर'नि दैदेननायाव BTRनि सागानगिरिफोरा दिल्लीयाव थांनानै नखर बिफाननि मन्थ्रिखौ बुंहैयोबा गाहाय मन्थ्रिखौ जों खावलायहैयोबा एबा राजखान्थिनि मोनसे दाबि एबा नारसिनो होयोब्ला माबा मोनसे लामा ओंखारगोन होनना फोथायनाय दङ होनना। सिगनेटरि अर्गानाइजेसन महरै दिनै एबसु NDPनि मोनब्रै हानजा आरो खौसेथि बर' सुबुं आफादा ज' जानानै रायलायहैनाय जायाखै। आलादा आलादा थाङो रायलायहैयो। बेवहाय सरकाराबा मा बुजिनानै दङ? हारसिं थांनायाव माबा मोनसे हारसिंनि सार्थनि थाखायसो फैदों बेबायदि बुजिजादों जानोबो हागौ। बिनि अनगायैबो फोरोंगिरि थिसननाय आरो साख्रि मोननांगौनि खाबुखौ आसाम सरकारा जोंनि आफादफोरनि आरो बर'फोरनि लुबैनाय बायदि मोजाङै मोजां मावना होआब्ला सोमावसारफिनगोन होनना। लोगोसे कार्बि आंलं जिल्लानि बर'फोरनो हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोननांगौनि गोजाम दाबिखौनो दिनैसिम मावफुंना होआखै सरकारा। NDP BLT फोरनि रिहेबिलिटेसनखौ दिनैसिम मावफुङाखै। सरकारा बर'फोरनि बैफोर दाबिफोरखौ खोनासङाब्ला सम थानायावनो सुस्रांना होआब्ला सोमावसारफिनगोन होनना मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा बुंथियो। मोनसे दुखुनांथाव आरो मुगैथावना जाथाय। बे दुखुनांथाव जाथाया क'क्राझार जिल्लानि सरलपारानि गोजोनस्रि गामियाव जालाङो। क'क्राझार जिल्लानि सरलपारा ओनसोलाव हाग्रा बिफाना गोजोनस्रि गामिनि सासे बर' आइजोनि दख'नाखौ ससे खुना होनायनि आरो 7 बर'फोरखौ हाग्रा बिफाननि मावथिया गाज्रियै बुनायनि अजद। मिथिनो मोननाय बादिब्ला दख'ना खुजानाय आइजो आरो बुजाग्रा बिथांमोना गसाइगाव अक्सिगुरि गामिनिफ्राय मोसौ बायनानै लाबोनाय समाव हर जादोंमोन। बेखौनो माखासे हाग्रा बिफाननि मावथिफोरा मोसौ खावनानै लाबोनायनि सन्देह खालामनानै हाग्रा बिफाननि माखासे मावथिफोरा गाज्रियै बुयो। मख'नो गोनांदि मोसौ बायना लाबोनायनि फोरमान बिलाइखौ दिन्थिनो नाजासेयावबो हाग्रा बिफाननि मावथिफोरा खोनासङालासे गाग्लोबो। बे गाग्लोबनायखौ बर' आइजोआ बादा होनायाव हाग्रा बिफाननि मावथिया आइजोखौ दख'ना खोनायनि पावार दं होननानै हुमखि होयो आरो ससे खुयो होननानै आइजोआ फोरमायो। आइजोनि दख'ना खुनो नाजानायाव आइजोनि फिसाया हेंथा होनायाव आइजोनि फिसायखौ सिलाइजों बुग्लियो आरो लाबोनाय मोसौजों लोगोसे बिथांमोनखौ गावथारनायनि हुमखि होदों होनना आइजोआ फोरमायो। बे जाथायनि उनाव हल्टुगाव रेन्जनि रेन्जार फैलावजों सावरायहैयो। सावरायहैनायाव रेन्जार फैलावा बे जाथायखौ भुल बुजिलायनायनि थाखाय जादों आरो निमाहा होदो होननानै बुंहरो होननानै आइजोआ फोरमायो। हाग्रा बिफानजों गाज्रियै बुजानाय 7 बर'फोरखौ जयन्त बसुमतारी, इब्रिय मोसाहारि, बिनद नार्जारि, पुर्न नार्जारि, सजला नार्जारि, हायना मोसाहारि, रिमला मोसाहारि आरो अर्जुन इसवारि होनना सिनायथिनाय जादों। बुंथिनो गोनांदि बुजाग्रा सुबुंफोरा फाहामथाय लानायाव सासेयाव 10,000 थांबाय आरो बे फाहामथाय लानायनि खहाखौ सुफुंना होनो थाखाय बुजाग्रा सुबुंफोरा खावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।